फंबाय नोंनि मदद नांगोन जोंफोरनो नों मदद खालायगोन ना पुलिस स्टेशनाव थांनायाव एसे बाथ्राफोरखौ खिन्थाहैनो ना पुलिसनो औ जागोन दे मदद खालायगोन आदा दा जोंफोरनिनो गामिनि सिख्ला गथ' आरो हौवासा गथ'आबो अन्थाव बाथावनो मावरिया गथ' गोमाना दङ मानो मदद खालायगोन दे मदद खालायगोन मा बुंनांगौ खिन्थागोन आं पुलिसनो औ दादै जोंफोर हाबिलाखौ नागिरनायाव गासैबो मदद खालायगोन दे औ नै फंबाय नोङो माबा खालायबानो जाबाय दाथ' पुलिस स्टेशनाव थांगोन जोंफोरो खाथिनि थानायाव नोङो जा माने नुदोंमोन आरो बै समाव बेफोरखौ खिन्थाजोबबानो जाबाय माबोरै जानाय नों हाबिलाखौ बुनायखौ नुदोंमोन नामा आदा आं बुनायखौथ' नुवाखै खिन्थु थारमाने बियो न' सिङाव हाबनानै दंमोन आरो बेनिफ्राय राजायाबो फैबाय नागिरनानै आं थारमाने थास गेलेनो थांनो होनना बेखौ लिंफैदोंमोन बेनिफ्राय खनले न' सिङाव हाबबाय थायो थारमाने न' सिङाव जों हाबिलाया दङ आं आरो मिन्थिया बिनि उनाव राजाया नागिरफैनायाव बेबायदिनो आं ओजा गाख्रावगासिनो बिखौ गैया बिनिफ्राय जाख्लाया खारखोमाबाय बिनि उनाव मा फैयाबो फैया होननानै नेबाय थाबाय बेनिफ्राय फैयाबो फैया होननायखाय माने बेबायदि फैयैखाय बेनिफ्राय राजायाबो फैनानै अख्राङाबो गाख्रबफैबाय आब'आ फैदोंमोन बिदि होननानै बेनिफ्राय आं जोंफोर सानैबो नायहैबाय न' सिङाव ओमफ्राय न' सिङाव थांना नायहैबा हाबिला गोग्लैना दङ माने बुनायखौ डाइरेक्ट नुवाखै आरो ना आदा आं बुनायखौ नुवाखै बेनिफ्राय जों गामिनि सासे माबा आरो आदाबाव बियो थारमाने दुब्लियाव दंमोन नालाय बे जाख्लाया खारखोमादोंमोन ना बे खारखोमानायखौ दुब्लिथिं बे आदा सासेया नुदों आरो खारखोमानायखौ नाय जों गामिनि सोर बै आदा भलाया नुदोंलै भला आदाया भला दादाया नुदों होमब्ला बेखौ लांफानांगोन पुलिस स्टेशनाव औ बे मानसिखौबो लांफानो हानायब्ला मोजां जागौमोन मानोना बे खारनायखौ नुदोंना सेंग्राखौ आरो नोंसिनियाव सोरनिबायाव बे जाख्लानि बे सेंग्रानि फट' दंना दं बे दाखुनि फट'आ मानो गैया दङ खोन्थिजोबगोन जोंफोर पुलिसनाव थौ होमब्लालाय जों पुलिस स्टेशनाव थांसै बे जायगानि थानाया मा गोलैयो जोंफोरनाथ' थानाया साब सेन्टारा माबायानो जायो सान्थिफुरानो दे फै होमब्लालाय ज'नो थांसै जोंफोरो सुइसअफ आदानथ' खिन्थानो होखलै माबा आदा माबा खोमा बिसिना मामोन लायो मबाइला सुइसअफ जाना दं खोमा मा सुइसअफ जालायखौ आं दानिल'सो फन नांदोंमोन फना रिं जाबाय दङ फनखौनो हमा दा रायनाबो सुइसअफ बाबानाबो सुइसअफ नोंसोर रावबो रायज्लायाखै नामा आइमोनजों मा होननानै खिन्थाहरदों हाबिलाखौ लोगो मोनबायना मोनाखैनो मा रावबो मोजाङै खिन्थाया बाथ्राफोरखौनो माने आदा आंबो मोजाङै मिन्थिया आं गामियावसो दंमोन आं दासो फैदों आइमोना फन खालायब्लाथाय आंनो मा बारैनो इनफर्म खालायना खिन्थाहर बावगारनाङा आरो दानो फन खालायनाय आइखौ बाबाखौ फन खालायनाय आंनिफ्रायथ' सुइसअफ बुंबाय थादों नोंबो फन खालायनाय आरो फन खालायना आंनो खिन्थाहर गुथालाननाय सेंग्राया आंखौ मोजां मोनोमोनब्ला आरो आंखौ हाबा खालायनो नागिरदोंमोनब्ला बेथ' होनबा आंखौ नागिरगासिनो खोमा अबाव नागिरना मोनगोन दा बियो आंखौ रावबोथ' मिन्थियालै जोंफोरखौ बेयाव दंफैयो होननानै बे गुथालाथ' होनबा आंखौ बियो नागिरखागोन बेथ' दा होनब्ला आंखौ नागिरगासिनो खोमा आं बेखौ कन्टेक्ट खालायनानै खिन्थानो हानांगौमोन आं बेबायदि जायगायाव दं होननानै आंथ' बिनि महरखौ गोसोआव गैला देनाय थेवबो राजाया बुंदोंना बे मानसिया आंखौ हाबा खालायगौमोन होननानै दा बे मानसिनो आङो खबर होनो हानांगौमोन नाथाय दा माबायदि खबर हरनो आंहा दा मबाइलबो गैया आरो मबाइल थाब्लाबो रावबो सिनायनाय मानसि गैया नाम्बार गैया आं माबायदि खिन्थाहरनो दा बेथ' दा होनब्ला आंखौ नागिरबाय दं खोमा नागिरनाय माने बेथ' ट्रेनिंआवसो दंना बेयो नागिराबाबो बेनि न'नि मानसिफोरा नागिरगोन ना माबोरैबा जुदि मबाइला थागौमोन होमब्ला जेबो टेनसन गैयामोन आं सिनाय मोनाबाबो गोसोआव गैयाबाबो फन खालायनानै रायज्लायहरनो हागौमोन मा ओइ आइजों बाबाजों मबाइलखौ गावसिनि मबाइलखौ सुइच अफ खालामना दोनदों नामा आदाया आंनावसो फन खालायबाय दङ आं दानि बावैसो रायज्लायदोंमोन दसे सिगां रायज्लायदोंमोन आङो आनैनाबो सुइच अफ औ आइनाबो बाबानाबो फना अफनो आदाया बेसेबां रागजों मानसिया फाग्ला जासिगोन खोमा सानै आदानि सिगाङाव जेबो बुंनो हालाना बेनिखायनो अफ खालायबाय खोमा बुंखादों डाइरेक्ट खिन्थाखाबानो जायो बिदिलाय बेबायदिलाय सिखोमाबाय थानो हायो नामा खिन्थाखाबानो जायो गाबोन फैखासिगोन आरो गाबोन आइया फैनानै गावसिनि खिन्थाथोंसै बेनिफ्राय आइमोना अबाव दंनो मा खालायगासिनो गामिनि मानसिफोरखौ लाना पुलिस स्टेशनाव थांगोन होनना बुंदोंमोन सहैबायना सहैयाखैबा मोनसे खोथा दासो गोसोखांदों हाबिलानि आरो अख्रां राजानि फट' नांगोन माथो पुलिसनो देखायनो पुलिसाथ' बिगोनलै फट' आंनावथ' गैयालै सुदेमनावबो गैया खोमा र' सिखिरिनाव दं खोमा फन खालायना बिहरनि आइसिखिरि माबा नै जों पुलिस स्टेशनाव फैदों दा फट' नांगोन ना बे हाबिलानि आरो माबा अख्रांनि फट'खौ हरनाय जोंनाव मबाइलाव फट'आ दानो हर माबोरै हर नङाब्ला आरो नोंसिना आदाया फन खालायगोन गोबाव जागोन माबोरै हर दे फट'खौ ना दे आं नागिरनानै हरगासिनो दे दानो हरगोन फट'सो दंना गैलाथाय नेटिलेटसो जाबाय गोबावथारबो जाबाय आं नायिया फट'आ गैलासो ना मायो र' आंनाव गैयाबाबो सिखिरिनाव दं खोमा र' आसोलाव माने केसा मामोन माबोरै जादोंमोन बेफोरो केसा माने सार
बे जाय जोंहानि बिहामजो जानो गोनां बिसिनि न'खौ बे सेंग्राया सावना होदोंमोन होननानै बुंदों। बेनिफ्राय बेयावनो सानैबो नांज्लायलायनायावनो बुला बुसि जानायावनो बेनिफ्राय सेंग्राया जोंफोरनि बे हाबिलाखौ माने बुना गालांदों। बुनायखौ सोर नुदों? जायगायाव नोंसोर दंमोन ना? औ सार जायगायाव माने जोंफोरनो दंमोन बायदिनो दे। थारमाने बे जाय सेंग्राया बुदोंमोन बे सेंग्रायानो बिसिनि न'खौबो सावना होदोंमोन थारमाने। औ सार औ माने न'खौ सावदों होनना मोनथिनायनि उनाव थारमाने नांज्लाय खमज्लाय जाबाय। बिनि उनावनो नांज्लायनायाव बे सेंग्राया बिखौ बुबाय, खर' बुना गालांदों। बेनिफ्राय गावआ खारखोमालांबाय। नोंसोर जायगायाव नुदोंमोनब्ला मानो हमदि बिखौ? दालागै हमजासिगौमोन बियो होमबा। दाथ' खारलांबाय। औ सार खारनायखौ आंनो नुदों। माने दुब्लि खारदों बियो। खारनायखौ हले नोंसोर नुबाय, खिन्थु एसेबां मानसि जानानैबो नोंसोर बे सासे मानसिखौनो हमनो हायासै। हमनो हानायमोनब्ला दा बिनि साजा होनो हागौमोन, बिखौ जेलाव दोननो हासिगौमोन। दा अबाव खारलांखोबा बि? सार बेनोथ' दा थारमाने बे सेंग्रायाथ' खारखोमाबायानो। बेनिफ्राय बे हाबिला बेनिफ्राय बिनि फंबाय बिसोर सानैयाबो गोमानानै थाबाय। केसा थारमाने सिरियासानो। दा बे गोमानाय मानसिफोरनि फट' लाबोदों ना? औ सार औ लाबोदों आङो। बिसोर सानैनि फट' दङ। बेनिफ्राय बे बुग्राना दंना गैया बे गुन्दानिया? दङ सार दङ आंनावनो दङ। हर होमबा गांफ्रोमबो फट'खौ आंनाव साबमिट खालामनानै दोन। सार मायबा मोनसे खालायनानैबाबो बिसोर गथ' सानैखौ नागिरनानै होथारनांगौमोन सार। सानैबो मावरिया सार। मायबा मोनसे खालायनानैबाबो बिसोर सानैखौ नागिरनानै लाबोथार सार। आरो हाबिलायाथ' जोंहानि बिहामजो जानो गोनांसोमोन। नागिरनायाथ' जोंफोरनि खामानि र'। सार थारमाने बे जाख्लायाबो गोमाना दं नालाय, बिसोर सानैयाबो गोमाना दङ। जों सानदों बे जाख्लायासो खिनाब सिथनाय खालायनानै लांबाय नामा अबावबा, पुलिसजों हमजानो गिनानै गावखौ केस खालायजानो गिनानै हमनासो अबावबा दोनदों नामा, बेबायदि माने बेबायदिबो जाजानो गिदों। औ सार थारमाने बियो मानसिया केरेक्टारा बिना मोजां नंखाया। आगोलनिफ्रायनो बेबायदि मायबा बे केस जाला जुला जाबाय थाखायोमोन। मोजां नंखायामोन। बेनिखायनो जोंफोरबो गिदों सार। किडनेपसो खालायदों सानदों जोंफोरबो। टेनसन लानाङा, जेराव खिथाया मानो बिसोरखौ नागिरनानै लाबोथारगोन जोंफोरो। मानसि बुना खारखोमाग्रा बियो, जेराव खिथाया मानो बिखौ लाबोनानैसो जेलाव दोनथारगोन जोंफोर। बिफा खालि आखाइसो फैफिननांगौ जाबाय माथो। औ सानदोंमोन मायबा मोनसे खालायनो हागोन होननानै, नागिरनानै मोनासै माथो। दा मा होननानै गुथालनो खिन्थाहरनो बिफा? बेखौनोथ' सानना मोनाखै सुदेम। आबानो मा होननानै खिन्थाहरनो हाबिलाया गोमाबाय होननानै? साहसखौनो मोनाखै आं मा बुंहरनो दा। सफैबाय नोंसोरो? फनबो खालायना खिन्थाहराखै माथो फैगासिनो होननानै। आंलाय माथो साननैसो थाबावगोनसो नामा? मा साननैसो थाबावनो आयै? जेबोआनो जायासै। जेबो जायासै माने खामानि माबा जेबो खालायासै पुलिसा? गैया आयै, पुलिस रिपर्ट खालायबाय, नागिरबाय, गैया, मोनासै बिसोर सानैखौ। आय' मा गैयाहाय? होमब्लालाय अबावथ' थांखो बिसोरलाय बिब' बिफं? बेबायदिलाय मानसिया गोमायो आरो? बेखौनोथ' मोनथिला जोंफोर अबाव गोमाखो अबाव थांखो। नै सोरबा मायबासो खालायबाय। जेबोखौनो मोनासै। जेबो फंसेबो बाथ्रा मोनथियासै होनबा? रावबो गामिनि मानसिफ्राबो जेबो मोनथियानो? गैया, गामिनि मानसिफोराबो गोबाङानो मदद खालायदों नागिरनायाव मानायाव, पुलिसनि थांनायाव। गैया, जेबो खामानि फैयासै। होमब्लालाय दालाय अबावथ' नागिरना मोनगोन बिसोरखौलाय? मा खालायगोन होनबा बिसोर सानैखौ? होनबा अन्थाव बाथावनो सोरबायासो मायबा खालायबाय नामा? बै सेंग्राया बेखौलाय हमनो हादोंना हायाखै? बे पापिखौ, हाबिलाखौ बुनाया, बे आबैखौ बुनाया सेंग्राया, बेखौ हमनो हायाखै? गैया, बिबो गैया, बेखौबो नागिरना मोनाखै। पुलिसनो होनबा बे सेंग्रानि बाथ्राखौ मोजाङै खिन्थायाखै होनबा बेबायदि खालायदोंमोन होननानै? मालाय पुलिसा नागिरगौमोन खोमा। नागिराखै नामा पुलिसा बे सेंग्राखौ बुग्राखौ? पुलिसा बुंदों आयै बे सेंग्राखौ नागिरगासिनो होननानै, दा थेवबो मोनाखैयानो। जोंफोरबो आरो थाबाय थानो हाला होननानै फैबाय। पुलिसा खबर मोनबाथाय खबर हरगोन होननानै बुंदों बे सेंग्राखौ नागिरना मोनब्ला। खर'सो गिदिंनाय बायदि मोनबाय आङो बाथ्राफोरखौ खोनासंनानै। बे मावरिया गथ' सानैया अबा मा जाखो आलाय सिलायनो। इसोरासो मिथिसिगौ आरो माबोरै दं बिसोरो। भगबाना जेराव दङ जेराव खिथाया मानो मोजाङै लाखिबानो जाबाय। आयै, आदानो खिथाहरलानो मायो मा खालायनो नागिरदों? नों दा फन खालायदों ना मायो? नोंलाय सुइच अफ खालायना दोननो बुंदों माथो, बेनिखायनो सुइच अफ खालायना दोनदों। खिन्थादो आयै, आरो बेसेबां सान बेबायदि सिखोमाना लाखिबाय थानो? आदाया बेसेबा रागा जोंना दं खोमा आरो टेनसनाव दं बियो। बयनियाबो न'नि मानसिनियाबो मबाइल सुइच अफ गोजा। मा सानदों बियो? खिन्थादो, आं खिथाहरनोसै। थार बाथ्राखौथ' सानसेबाबो मिथिखागोन ना आयै, दिनैबाबो गाबोनबाबो। सानबेसे आरो नेबाय थाबावनो? फैलादे बाजैया। बियो गिनानै हयथ' अबावबा थांनो हानाय सिरि आरो नङाबा सोरबा मायबा खालायदों खोमा। मा होनना खिन्थाहरनो आयदा आङो? साहसखौनो मोनाखै आङो।
आं खिन्थाहरनोसै आयै फैगोनसो ना मायबा बियो दा खिन्थाहरब्लाबो फैबाबो फैयाबाबो खिन्थाहरनोसै आरो औ आइ सिखिरि खोन्थाहरनायानो हामसिगोन नों दाखौ फन खालायनानै खिन्थाहरदो आं खिन्थानो हानाय नङा हाबिलाखौ गोमादों होननानै बुंब्ला बेसेबां दुखु मोनगोन बियो माबोरैदि खस्थ' खालायना थागोन बियो बेफोरखौ साननानैनो आंनि गोसोआसो दुखु मोनदों थां मबाइलखौ अन खालायनानै खिन्थाहैदो र' होमबालाय